खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 जानुवारि 2026 मायथाइ एबा 23 पुस दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। गोदान खामानि जागायनायनि थाखाय साना मोजां जायो। नोंथाङा खामानि थिलियाव बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव रोखा जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि सावस्रिया गोहोजों बुंफबनाय जागोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। फोथायथि बांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों खालामनाय नाजानाया जाफुंसारगोन। साख्रि आरो फालांगिनि बिथिङाव दिदोमथि थागोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हायो। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ सिरि थागोन आरो साननाया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोजाम मोन्दांथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मिथुन राशि। दिनै फोनांजाब रोंग'थिजों खोथाया जौगागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि सोदोबफोरा खामानि थिलियाव बेसेन गोनां जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। बिदा-फंबाय आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रि मोजां जागोन आरो मेंनाया खम जागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। नोंथाङा नखरजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। खामानियाव गोसो होनाया बांगोन। रांखान्थियारि सानथांखिफोरखौ फिन सानफिननाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। साना लासै लासै मोजां जालांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि सिंनि गोहोआ गोख्रों जागोन। दैदेननायजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जाफुंसार जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। गथ'फोर एबा नखरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जानायनि नेरसोन नुनो मोनो। मान सन्माना बांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। दिनै नोंथांहा खामानि मावनायनि थाखाय मोनसे आब्रुथि गोनां राहा थागोन। गोदान बिबान मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंसोर नखरजों गोरोबलायनानै थागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां थानाया मोजां जायो। फिसा-फिसौ जाफुंसारनाया फोथायथिखौ बांहोगोन। साना बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा समानथि सानस्रिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोदान गोरोबथा एबा रादाय खानायफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि आबहावायाव हेफाजाब मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोजोनथाव थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। साना रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै आन्थोर सानथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। गावनि खामानियाव धैर्य आरो संयम लाखि। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। नखरनि हेफाजाब होनाया गोसोआ बांहोगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि दाजा।
गावखौ सानखांनाया नोंथांखौ थार लामा नागिरनायाव मदद होगोन। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा सोलोंनो आरो दावगानो खाबु मोनगोन। गोदान मोनदांथिफोरा नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। नोंथांनि प्रफेशनेल जिउआव गोख्रैथि थागोन। रांखान्थियारि हालोदा लासै लासै जौगागोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव फोथायनाया बांगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया दिदोम थागोन। खामानिफोरखौ आब्रुथिजों फोजोबनाय जागोन। साना समानथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरखौ खामानियाव लाबोनायनि सान। खामानि थिलियाव सोलायनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थागोन। समाजारि हाबाफारिफोरनि गेजेरजों सिनायथिया बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। इयुननि बिथांखि लानायाव गोसो होनाय जागोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै सानबोलावरिया गोख्रों जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव एसे जौगानायखौ मोनदांनो हागोन। साना गोजोन आरो गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।